गिबियावनो मुगानि रादाब इउटुब चेनेलाव बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं होनो सानदों कारिजा बिजनि ओनसोलाव थानाय मोननैसो जायगानि दैबानानि नुथाय। नोंथांमोना नायनो हागोन लामा सामा माबायदि दैबाना जादों जोंनि कारिजा ओनसोलाव। आरो बयबो फसंथान, फरायसालि, गामि, न'खर जेरावबो लोमनाय नुथाय नोंथांमोना नुनो मोनगोन। जोंनि गासै बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि दैबाना जादों होननानै जों साननो हायो। मानो होनोब्ला जोंहा जोंनि बे मोनफ्रोम ओनसोलावनो दैबाना जेरै गिदिङो बेखिजानो दैबानानि नुथायखौ जों नुनो मोनो। नोंथांमोना नायनो हागोन आबाद फोथारा जेरैबो लोमसावजोबनानै दं। खोथिया आरो बायदि बायदि आबाद बेयो दैनि सिङाव थब्लजोबनानै दङ। जों जेरावबो आबाद एबा खेथिखौ जों नुनो मोना। गासैबो आबादानो दैनि सिङावसो जाजोबना दं। नोंथांमोना नायनो हागोन जेरै नायो बेखिजानो दैबाना। दैनि अनगा जों मोनसेबो जायगाखौ ओरैनो नुनो मोना। लामा सामा नैबेजों मोनसे लामा दं, बे लामायाबो लोमसावजोबनाय। नोंथांमोना दैनि थौखौ नायनो हागोन बेसेबां दैबाना जानानै दं जोंनि कारिजा बिजनि ओनसोलावबो। आं बेवहाय खालि जोंनि कारिजा बिजनि ओनसोलनि मोननैसो जायगानि नुथायखौल' होनो सानदों। मानो होनोबा दैया जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जेरावबो दैनिनो बाना जाखाना दं। नै बेखौ नायनो हागोन नोंथांमोना कारिजा बिजनि ओनसोलाव थानाय बाथौ मिसन, बाथौ आश्रम फरायसालि। बे बाथौ आश्रम फरायसालियाबो दैजों लोमसावजोबनानै दङ। नोंथांमोननो आं देखायनो सानदों। नोंथांमोना नायनो हागोन। नै बे हाबग्रा लामामोन, हाबग्रा लामाया बेसेबां गोथौ जायो नोंथांमोना नायनो हागोन। हान्थु बारो, हान्थु बारनानै माथा माथि सिथ्लाफोरावथ' फेन्दाहालागै मोनो। बे फरायसालियाव सिगां खेबसे आर्ट बिल्डिं फैदोंमोन, नाथाय बे आर्ट बिल्डिं खोनाया खामानियाव होआखै। खालि जोंहा हाग्राखौल' खोबनानै दोननाय बायदि जानायखौ जों नुनो मोनो। आरो दा गोदान सरकारनि समाव जोंहा बिजेपि सरकारनि PM मानाव गेदेर गौतम दास बिथाङाबो 3 लाख रां अनसुंथाइ होनायनि खोथा बुंलांदोंमोन। नाथाय बिथाङा दासिमबो खौरां हराखैनो। बे फरायसालिनि मावथि एबा गाहाय फोरोंगिरिफोरनिफ्राय जों मिथिना मोनो। बे दासिमबो अनसुंथाइखौ मोनबोनाय जायाखैनो बिथांमोना। बेखायनो हाखौ खोनो हायाखै होननानै बुंदों। बोसोरफ्रामबो दैबाना जायो। नायनो हागोन नोंथांमोना फरायसालिनि बेन्चआ दैजों गोदोहां गोदोहां जानानै दङ। जिरायग्रा बेन्चआ थोरोबहां जानानै दङ। नोंथांमोना सावगारियाव नायनो हागोन। मोनफ्रोमबो थाखो खथानि जिरायग्राया दैजों गोदोहांनाय अबस्थायाव दं। दै जेरैबो दै जाना दं। नै बे मोनसे रुमखौबो नायनो हागोन। खामसालियावनो हान्थुसे जाहाङो आरो बेनि सिङाव थानाय मोनफ्रोम बेरेंसि गासिबो दैजों बुंफबजोबनानै दं। माने मोनसेबो रुमा क्लास लाजानाय अबस्थायाव गैया। बेखायनो बाक्सा डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोम फरायसालिफोरखौ बन्द' खालामबाय होननानै फोसावदों। बेखायनो नैबे बिथांमोननि फरायसालियाबो बन्द' दोनदों। नैबे स्कुल हस्टेलनि साफ्रोम फरायसाफोरखौ न'आव दोनहरदों होननानै गाहाय फोरोंगिरिया खिथादों। मानो होनोब्ला दैजों लोमजोबनाय, थाबायथावा जेरैबो जेथिंबो थांथावा। जानाय लोंनाय, आइजें आइला सुनाय बेहाय जोबोद खस्थ' होननानै बिथांमोना
फोरमायदों इयुनाव सरकारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला बिथांमोना बेनि हा खोनाय एबा आर्ट बिल्डिंखौ मोजाङैनो मावफुंगोन होननानै लाइभ बुंथिदों। हगारनि र' मानो होनोब्ला बोसोरफ्रोमबो बे फरायसालिया खस्थ' मोनबाय थानो। दानिया बिनि खाथियावनो दं मध्य खारिजाबिजनि एम इ स्कुल। नैबे फरायसालियाबो दैजों लोमसावजोबनानै दं। बिथांमोनाबो क्लास लानो हानाय अबस्थायाव गैया। बिथांमोननि फरायसालियाबो दैजों लोमसावजोबनाय। बे मोनसे सरकारि फरायसालि। बेवहाय आर्ट फिलिंनि बेबस्था गैया। हा खोनाय जायाखै। बेखायनो बोसोरफ्रामबो नैबे फरायसालियाबो दैजों गोदोना थायो। जायनि जाहोनाव गरम बन्द'खौ सिगां होग्रोनांगौ जायो। नै आरो बियो लामानि नुथाय। मैनामाथा फोथारनिफ्राय मैनामाथा अक्सिगुरिसिम थांनाय लामा। थांनाय बोसोरनि आवासोमोन बे लामायाबो रंगिमोन मनिमोन फैलायनाया लोमसावजोबनानै दङ। बोसोरफ्रामबो बे लामायाबो बेफोरबायदि दैबाना जाबाय थायो होननानै जों मिथियो बा खोनानो मोनो। थांलाय फैलायाव गोबां खस्थ' केमेरा जायो। स्टेन्ड नङाबा जामारालै फरायसालियाव थांनाय फैनाय आरो बेजों लोगोसे गारि मथर खारनाय गोबां खस्थ' मोनो। नोंथांमोना बे नुथायखौ नायनो हागोन। दैनि धारा बेसेबां जराव बोहैयो। लाङि साबा नांगोन इहाय बाला। आं खिथालांबाय थागोन। बै सिगाङाव जोंहा लामाया खरस'हां अबस्थायाव दं। माने सानसे अखा हाबावोब्लानो बे लामाया दावखोगोनथ' नाया बायनायनि इजों चान्सआव दं। मानो होनोब्ला बे लामा मोनायाव खरस'हां जानानै दङ। लामाखौथ' नुखायानो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों। लामानि साजों दैया बोहैजोबदों। नायनो हागोन नोंथांमोना। नैबे ससेया एसे बोरि आरो बेनिफ्राय नैबे ससेयाव गोबां दैनि दाहार। बेजों बाइक साइकेल बायदि सालायनानै गिथावथाव माने फिस्ला हाया जोबोद मोजाङै सालायनांगौ। आरो लामाया बबे जराव मा जाना दं बे खुरहां गोजानै लामाया नोंथांमोना खुरबायथ' दैया बेसेबां माबायदि दाहाराव ज' ज' बारसोमहैदों। थारबा हामगौलै नैबेजों खुरनायनि चान्स दं। मानो होनोबा बेहाय दैया बाज्रुमनानै हाखर जाबाय। नोंथांमोना नायनो हागोन। दैया बेसेबां माबायदि बाज्रुमनानै दं। जेरैबो दैनि नुथाय। लाखानायालाय गोबां फाग्ला मानसियानो मानसियालाय फोथाराव खोथिया फुनानै हो दोनदोंमोन। खोथियाफ्रा गोथौ दैजों नङा सलायजागोन बोहैखारजोब्बाय। लासै लासै बोहैखारनानै लाइभ हगारलांसै खोथियाफोरखौ एबार थांनायाव बुथुमनांगौ जादों।